सुनि इदि मावना लोगोफोर आखाइया इदि मावना मानो इदि मावो खिन्थानो नोंथांमोना मानि थाखाय इदि मावोबा मालाबा आथिङाबो मावो दख्लासेल' डाक्टरफोरसो मिथिगो आरोना मानो मावो नै माबाया सोमावाखैनो आङो नै सोरबा सोमावथ्रांगोन आरो फैनो हाया मानो इदि मावबाय थाखो नै फाग्लि जादों नामाब्रा आखाइयालाय दाबो मावाखै आया आखाइयालाय फाग्लि जादों नामा आयौ बिलालि बिथो हौवाबा खिथिसिगोन दा एसे लोमजाहां जादों लोमजानाय माने खोन्थानो हाया मा लोमजादों ओंखायनो जिरायना दं ओमफ्राय मानो मावबाय थादो खामानि मावैखायसो जादों नामाब्रा ना मोनलोङैखायसो जादों लोङा दे आं लोगोफोर ओरैनो होनदों आं निसा बुस्थुलाय आं आखाइयाबो जि नेथ्रा जाना दं आयु दुगैयाखै लोमजानायजों मानायजों सेस गाबब्राजोब्बाय